नंगौ गोबां मानसियानो दा क्रिटिकेल जानानै दङ आरो नुनाय माने थासारिया जोबोद गाज्रि आरो गोबां मानसिफ्रानो सानदों दे पाब्लिकेसन पार्टिनि आफादगिरि हिसाबै मा बुंगोन नंगौ जथेस्थ' आंनि पार्टिनिफ्राय सानै गेलेनो थांगासिनो दङ आरो बुंनो हागौ जानो हागौ आंनि केन्डिडेट मानो होननानै बुङोब्ला क'क्राझार कनस्टिटिउन्सियाव 3 नाम्बार ट्राइबेल एसटिसिटआव आरो लोगोसे पर्बजराव बे मोननैनि गेजेराव जायखिजाया 1 नाम्बाराव क'क्राझार कनस्टिटिउन्सिखौ लादों आरो आंना जाहैबाय बाथ्राया बेनो सोरबा इउपिएल बिपिएफनि नेताखौ जावनांगौ बाथ्रा गैया प्रटेक्टर रायजो बर' फिसा माहारिफोरखौ जे दा जिहेतु जोबोद मोनसे क्रिटिकेल कन्डिसन थांनानै थानायाव जेबो जाथाय जेंगोना जानायाव जों नुनो मोन्दों मोनसे इसु दङ बे इसुखौ आं बारे बारे बुंदों दिनै आङो गमामायैनो दिनै नोंथांमोनखौ दिनै हठाৎ करि लोगो मोननानै आं बेखौ मोनसे इन्टारभिउ होनो गोसो जानानै दिनै बिसोरखौ होनाय जाहैबाय बेनो होनायनि खारना जाहैबाय जिहेतु सोरबा आब' सिउलि बा सोरबा आदा लरेन्सखौ बुंनांगौ बाथ्रा गैया बिथांमोननि इस्युआ जाहैबाय दालां बिल्डिं घर लोगोसे अरुण'दय आसनि स्किम बेफोर टटेल डिफारेन्स बेफोरबायदि इस्युखौ टटेलि जालदाब गारदो बर' जाथिया मोनसे रक्षना बेक्षनानि बुस्थुआव फैबाय दिनै फार्स्ट अफ अल दिनै आं बारे बारे बुंगासिनो दं इउपिएल बिपिएफनि लिडारफोरखौ नेताफोरखौ जायखि हाग्रामा फंबानो जाया मानो होनना बुङोब्ला बिथांमोनाव दिनै खुगानो टटेलि बन्द जाबाय मानो थाखाय सिंल' नाम्बार सेथियाव बारे बारे सोंगासिनो दङ दिनै उच्चेदनि बाथ्राखौ लानानै दिनै क'क्राझार दारि गोनां बेदर गोसोमा गासिबो पिजिआर बिजिआर ट्राइबेल ब्लक भेलि एरियानि खेत्रआव दिनै बेसेबां बिथांमोनहा प्रटेक्ट जेनेबा बेसेबां बिथांमोनहा इलिगेल माइग्रेसन हाबसननानै दङ दिनै माने उच्चेदनि बाथ्राखौ दिनै बुंबाय दिनै सासे पाब्लिकेसन पार्टिनि स्ट्रं आफादगिरि हिसाबै बेखौनो स्टेटमेन्ट होनो सानदों जे आंनि थाखाय बारा गोबाव नाङा सासे मेम्बार अफ पार्लियामेन्टनि केन्डिडेट हिसाबै आं जथेस्थ' क'क्राझार चिरां डिस्ट्रिक्टआव आंखौ सिनायो दिनै बाथ्रा गैया गासिबो मानसिया सिनायो खिन्थु आंहा जाबाय मोनसे इसु दङ दिनै आं खुनु डेभेलपनि बाथ्रा रायलायनाय नङा डेभेलपनि बाथ्रा रायलायबा नोंथांमोना मिथिगौ जे अरुण'दय स्किम बा सोरबा दालां बिल्डिं बेबायदि बाथ्राखौ बुंबाय थागोन डेभेलपनि खोथा बुंगोन जेहेथु होगोन अरुण'दय आसनि स्किम बेफोरबायदि जेबो गैया दा आं रायजो राजाखौ मोनसे बेक्तिगत सोंनोसो लुबैदों पाब्लिक रिलेसन पार्टिनि आफादगिरि हिसाबै बा अर्थात दाबो आं केन्डिडेट जानो थाङाखै गाबोन समफोरनि बिथोराव मोनथिगोन हाइकमान्डआ मा डिरेक्सन होयो जोंनाबो दा नैबे खोथायाव दिनै आङो थिरांथा लादों क'क्राझार कनस्टिटिउन्सिनि जेराव आं गेलेनो थांगासिनो दं बेयाव आं बुंगोन मोनसेल' खोथा दे इउपिएल बिपिएफनि नेताफ्रा बुंनो हानाय नङा जे बिखायाव बिस्रा जे कलिजा दंबा बिखायाव जुदि बिस्रा गोसोआव गाबखनाय दंबा आं मोनसेल' बिथांमोनखौ सोंगोन बिथांमोना उच्चनि खोथाखौ बाथ्राखौ मानो बुंनो हायाखै डेट मिन्स मा गुबुन हारिनि बिथांमोननो भट नांगौ बे खोथाखौ आं बुंगोन आरो गुबुन हारिनि भट नाङा बर'आ जुदि मोनोब्ला दिनै 75% दङ बेहाय 75% डेट मिन्स 50,000 भट क'क्राझार कनस्टिटिउन्सियाव बे भटार्सआ दङ दिनै बे खेत्रआव आं दिनै मोनगोन बेखौ 100% निश्चित खारन आङो मेम्बार अफ पार्लियामेन्ट केन्डिडेट हिसाबै आंनो खनसेल' थांनांगौ आंखौ सिनायिनि बाथ्रा गैया गोबां मानसिफ्रा आंखौ सिनायो आंहा सोरबा हाग्रामा प्रमदजों जेबो बाथ्रा गैया बिथांमोनखौ बुंनांगौ रायनांगौ बाथ्रा गैया आं मोनसेल' खोथा बुंगोन एज ए पाब्लिकेसन पार्टिनि सासे आफादगिरि हिसाबै दिनै आंनि साननाया बेनो उच्चनि खोथाखौ बाथ्राखौ बारे बारे एपेक्सननि खोथाखौ आं दिनै बुंगोन बिखायाव दम दं कलिजा दं आं बायदि नेताखौ बिथांमोननो रायजो राजा नांगौना नाङा बे खोथाखौसो बुंनो सानदों दिनै आंहा बेनो आं रायजो राजाखौ मोनसे भुवा पलिटिसिटी होनो गोसो गैया जे आं न' बां दालां दुलां बानायगोन सोरनोबा साख्रि बाख्रि होगोन बे आंनि थाखाय जेबो मेटार्स नङा बे फुराना थांबाय बे आइडिअलजि स्ट्रेटेजिया जोंहा नैबे फैनाय थासारियाव लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बोरै थांनानै थागोन मा जागोन मा जाया दिनै ओरैबायदि जायगाखौ नुनो मोन्दों जे फिसा फिसा जल्पना कल्पना रेप थासारि मार्डार अबेबा जायगायाव आफ्टार 20 इयार्सनि 15 इयार्सनि यंगस्टार हिसाबै आं दा बे जिनिसखौसो आङो साननो थांजों जे मा सिस्टेमा जे जोंनि रायजो राजाखौ रक्षना बेक्षना होनो हागोन बे सिस्टेमखौसो आंनि खोथाया दिनै जाहैबाय आं बे बाथ्राया आं सोरबा गिदिर गिदिर नेताखौ जावनांगौ बाथ्रा गैया खिन्थु अथ'बा आं सोरबा इउपिएल बिपिएफनि लिडार्सखौ आं जावा खिन्थु आंहा मोनसे इस्यु दं डेट मिन्स अनलि वान इस्यु सलिउसन बेनो आरोखि मानो होनना बुङोब्ला आं बेखौ दिनै बर' जाथि रायजो राजा एफा बिदा फंबाय यंगस्टारखौ आं मोनसेल' खावलायहरगोन बेयो जाहैबाय थासारि दिनै आवाज होनो थाखाय इलिगेल माइग्रेसन हाबसननायनि थाखाय दिनै बेदर गोसोम आरो क'क्राझार दारि गोनांखौ दिनै होखारनो थाखाय मोनसे दायित्व लानाय हिसाबै दिनै स्ट्रंलि मोनसे डिसिसन लानांगौ बर' रायजो राजा क'क्राझार डिस्ट्रिक्ट बा चिरां डिस्ट्रिक्ट बा अल आसामनि रायजो राजाफ्रा ट्राइबेल ब्लक भेलियाव जों हायोबा जों बायदिखौ सापर्टसो नांगौ दिनै आङो बे बाथ्राखौ बुंगोन दिनै आंहा मोनसे वेट स्टेन्डिं मोनसे गावनि सायाव आंहा मोनसे फोथायनाय दङ आरो रायजो राजाया आंखौ मिथिगौ माबायदि मानसि बे हिसाबै समस्त आं बे बाथ्राखौ बुंगोन फार्स्ट बेक्ति जागोन जे आङो ओनसोलाव जे फाइट नांनो थाखाय एबेक्सननि एगेन्स्टै आङो जुदि थाखा फैसानि जुदि लब दंबा एबेक्सननि बाथ्राखौ आं बुंनाय नङामोन गुबुन जाथिनि भटर्सखौ आं लुबैगोन खिन्थु आङो दिनै बिखायाव बुनानै आं दिनै बुंनानै लानो हायो जे गुबुन जाथिनि भटखौ आंनो होबाबो होआबाबो जायो 70% आं प्रत्येकता जनगोष्ठिखौ आं बुङालासिनो एटलिस्ट गावनि बर' जाथिखौ आं मोनसे बुङो सासे सिंह बायदि लख्रा बायदि केन्डिडेट हरनांगौ जाहाथे पार्लियामेन्टआ बेखौ फैबाय थानाय बिसायख'थियाव बा बिधान सभायाव एसेम्ब्लियाव उत्थापन खालामनो हायो आंनि फाइटआ लास्ट जोबथासिम आं बुजासिम बेल' जागोन उच्चनि बाथ्राखौ आङो टेबोल सौखावना बुखावनांबाबो बे बाथ्राखौ आं नांगोन आरो दिनैनिफ्राय स्टार्ट काउन्ट डाउन आं खालामबाय मानो होनना बुङोबा नमिनेसननि उनाव आं सिरि थाखाय जथेस्थ' आंहा मोनसे फिल्ड दं हिसाबै
आङो फाइटखौ नांगोन ओरैबायदि फाइट नांगोन जे रायजो राजा जोंनि बर' जाथि माहारिखौ रैखाथि खालामनो थाखाय जों रक्षना बेखौनो होनो थाखाय बे आंनि गुबै जाहोन दायथ' ओंखायनो प्रटेक्टर लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ 18 बोसोरनिफ्राय जाय बिथांमोना भटार होदों बे बिथांमोनखौ आं मोनसे गुरै खावलायगोन नोंथांमोना जुदि भबिसतखौ 15 इयार्स 16 इयार्सखौ जुदि सानोब्ला रेप मार्डार बुथार जानो खना खनला जानो गोसो गैयाब्ला अब्ला आं बुंगोन दिनै आंखौ नोंथांमोना मोनसे स्कप होनांगोन आरो नोंथांमोना साननो नाङा जे सासे गोदान केन्डिडेट आं नङा गोदान केन्डिडेटनि थाखाय सराय खख' फोरोंनो थाखाय पार्टिनि नेताफोरनिफ्राय टिकेट मोननानै गिलुब बालुब फिदिंनांगौ खिन्थु आंखौ बेखौ नाङा खारन अल आसामावहाय फेस दं हिसाबै आंखौ सिनायो हिसाबै आंनि थाखाय गेलेनो थाखाय इजि जागोन बेनो खोथा आं बेखौल' मोनसे खावलायहो गुरैयै रायजो राजा आइ आफा बर' माहारिखौ दानि यंस्टारखौ जाय बिथांमोना मिडिया ससियेल मिडियानिफ्राय जाय नायनो रोङा जेनेबा 60निफ्राय 50 70 80 बेफोर बोसोरखौ जाहाथे बिबै बिबौखौ जाहाथे खावलायहरदों जे आदाखौ उच्चेरनि थाखाय फाइट नांनो थाखाय मोनसे बेखौ रैखाथि रक्षना बेखौना हरनो थाखाय जों बर' जाथिखौ सासे सिंह बायदि लिडार नांगौ आं सोरबा इउपिपिआव देरहाया जेबो आपत्ति गैया बिथांमोना देरहाथों आं बिथांमोनखौ गुरै खावलायगोन जे जायगायाव कनस्टिटिउन्सियाव हानजा मारिगोन सिंह बायदि आं आसा खालामो 100% एबारनि खेथ्रआव आं देरहागोन होनना आसा खालामो आरोखि नोंथाङा गिबियावनो बर' जाथि हिसाबै बर'नि रैखाथि आरो बर'नि हा हु रैखाथिनि थाखाय खामानिखौ मावग्रोगोन नामा फार्स्ट आंनि इसुआ बेनो थैथां बेखौ आं मावगोन बे आंनि दायित्व मानो होनना बुङोब्ला इलेक्सनखौ रावबो केन्डिडेटआ दिनैसिम बुंनो हाया आंनि बाहेरै थारमाने मोनसे रिक्स लाखाबाय आङो जाथिनि थाखाय रिक्स जुदि लायामोनब्ला बे बाथ्राखौ बुंनाय नङामोन आं गुबुन जाथिनि भटखौसो आं आसा खालामनानै थागौमोन खिन्थु आंहा गुबुन जाथिनि भटखौ आं एथ' आसा खालामा माथा मारिया खारन आंहा फार्स्ट आंनि इसुआनो जाबाय रक्षना बेखना खालामनाय जाथिखौ जुदि थासारिखौ आं सेफगार्ड होनो थाखायसो आं बे जिनिसखौ नाजादों 1,72,000सो गासै टटेल भट दं नैबे फार्स्ट नं फुटबलजरा कनस्टिटुन्सि नाथाय बर' बा हिन्दु भटआ गासै 67सोल'नो भट दङ दा नोंथाङा बे हारसाफोरनि भट आदायफोरखौ लानानै लोगोसे नोंसोर हिन्दुनि भटखौ मोननानै नोंथाङा देरहानाय मिजिं दङ नामा आंहा बेखौ 100% जुदि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जे फरबजरा दखरनि रायजो राजा लुबैयोब्ला अथबा सासे पाब्लिकेसन पार्टिनि आफादगिरि हिसाबै आं जथेस्ट नमिनेसन फाइलखौ बख'बाय फार्स्ट अफ अल आं बे बाथ्राखौ बुंगोन क'क्राझार कनस्टिटुन्सिया नाम्बार 1 खारन एकमात्र क'क्राझार कनस्टिटुन्सियाव गुबुन जाथिनिखौ नाङा एकमात्र बर'नि भटार्सखौ आं लानानै 100% निश्चित आं देरहागोन आंहा मोनसे इसु दं बे इसुआनो जाबाय इलिगेल माइग्रेसननि एगेन्स्टै आं हेंथायै बेखौ 100% नांगोन खिन्थु क'क्राझार कनस्टिटुन्सिनि बाथ्राखौ बुंनाय सेकेन्डआव जुदि फरबजराव फैयोब्ला आं नायगासिनो दङ नुनो मोन्दों बेयाव मोनब्रै इउपिपिएल बिपिएफ कंग्रेस बिजेपि इउडिएफ गासिबो दिनै माइनरिटि मानसिखौ होजोबदों बे खेथ्रआव मोनसे खुद्रिनाय फैदों इउपिएल बिपिएफनि वार्सफोराव बिथांमोना बुंनो हायाखै खमसे खम 200 जननि बारा मानसि आंनाव फन खालामदों सार नोंथाङा फैदो फरबजराव अबयस्लि आं बे बाथ्राखौ दिनै बुङा आं दा बुंथ'नो हाया खिन्थु सानसेनि गेजेर गाबोननि गेजेराव डिसिसन लागोन खिन्थु क'क्राझार कनस्टिटुन्सिया फाइनाल जाबाय आंना बेखौ 100% निश्चित खिन्थु नैबेनि खेथ्रआवबो आङो बुंनो थांगासिनो दङ आरो बे खोथाया जाहैबाय आङो सानसेनि गेजेराव दा हरनि गेजेराव डिसिसन खालामगोन जुदि रायजो राजाया जुदि लुबैयोब्ला गमामायैनो बर' केन्डिडेटआ फरबजरावबो देरहानांगौब्ला 100% निश्चित आं होगोन आरो गोजोन्थों